खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव दंफैयो जाबाय माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने निस्मा एरियायाव दङ आरोना बे न'खराव मानो आं फैदों मानो होनोब्ला आं बै समावहाय मोनसे भिडिअ खालामदों बे न'खराव माने दैलामबारि सिर आरोना नै जायगाफ्रा बेफोरनोसै बे जायगा एरियाफोरखौ नोंसोरनो देखायगासिनो दं आं माने बे माने दै सेरावहाय थानाय माने खुथि एरिया आरोना बेवहाय मोननैसो मोनथामसो माखासे गामियारिफोरबो दङ बेयाव न'खर दङ आरोना बेयावनो आं नुजाफैनो हादों जाहैबाय माने बे मोनसे न'खरा बेमारियाव गोग्लैसोनानै दङ आरोना माने सिगांबो आं बेयाव फैनानै एसे एनै अनसुंथाइ होफैखांबाय आरो फिन आं खेबसेबाव गोसो फिनखांफिननानै बोसोरसे बोसोरनै उनावहाय बे न'खराव नुजाफैफिननो हादों आरो आंना माने गोजां बोथोरनि सम बेनो जाहैयो गरसे गरनै सोरबाफोर हायोब्ला होफैनो हागोन आरो सोरबाफोरबो ओमफ्रायहाय दा आङो कम्बल नै लानानै फैलायबाय गोजां बोथोरनि बिनि न'खौ नोंथांमोन देखायलांगासिनो दं माबायदि अबस्था नोंथांमोना नुब्लानो मिन्थिगोन आरोना आं बेयाव सफैबाय नै बेफोर जाबाय बेयाव जाबाय मैगं एरिफोर गायदों आरो दा खुथिनि आरोना बे मैगङा जाबाय बिसिनि हा नङा बै खुथि अलाफोरनिसो आरोना ओमफ्राय नैसिनि न' बाउन्डारि बेराफ्रा बेफोरनोसै आरो आं दा बेनि न'आवनो मोनफैखाबाय मानसियाबो दंना गैया जाखोथाय गोबाव समनि उनावहाय आं दिनैसो बेनि न'आव सफैफिनबाय आरोना नै अब्ला नोंथांमोनहा बिसिनि न'खरनि अबस्थाफोरखौ मा नायदो माबायदि अबस्थायाव दङ बेफोरनोसै आरो बिसिनि न'नि अबस्थाफ्रा नै मादै दंना गैया मानसियालाय ए मादैया दङ ना ओमफ्राय बिसिनि अबस्था नैबेफोरनो आरोना ओमफ्राय आं दा नै आच्चा मादै आङो नोंखौ नांगौ जानानै फैदों माने गोबाव समनि गेजेरावहाय आं नोंसिनि न'आव दिनै सफैफिनबाय अबस्था बेफोरनोसै आरोना बेवहायनो उन्दुनाय थानायफ्रा नैबेसै ओमफ्राय बेवहाय सोर सोर उन्दुयो मादै बेवहाय आं उन्दुयो नैबाव फिसाजोजों बिसौजोंबो बैयाव बोरायखौ दिन्थिदों नोंबो बोराय उन्दुयोना न' गंसेयावनो साथाम बिसिना खालामना दं उफाय गैया न'खरनि जिला जिथाखा आयना गोजाखा अखाफोर हायोब्ला बारहुंखा बारबोला बबाव थागोन बबाव मागोन बिराद उसुबिदाथार आरो जारलाथार नै आङो बे समाव दंफैजाबाय माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने निस्मा एरिया आरोना बेखौ मा गामि मोनलाय मादै सुम्लिगुरि बे गामिया जाहैबाय सुम्लिगुरि गामि आरोना आं बेयावनो दंफैयो माने आइफवालि ब्रिज आरो आइफवालि ब्रिज माने दै सेरावनो बे एरियायाव गासिबो खुथि एरियाफोर जोबयो गासिबो माने बेवहाय बिसोरो गंनै गंथाम माने गामियावहाय बिसोरो गंनै गंथाम नुनानै दं आरो ओमफ्राय माखासे ओरै सानजाथिंहाय जाहैबाय गामि आरो दा बिसोरनि न'आ आं नोंथांमोननो देखायलांजोबखाबाय माबायदि बिसोर बेबायदि अबस्था दङ दा मादैया बै समावहाय माने दिनैसो एसे गोख्रों आरोना आं बै समावहाय फैनाय समावहायथ' बियो बिसनानिफ्रायनो सिखांनो हाखायाखैमोन माने गोग्लैसोनानै दंमोन आरोना बोसोरनैसोनि सिगांहाय माने बे समावहाय ब्रिजआबो कमप्लिटआनो जायाखैमोन आरोना बे समावहाय आं बे मादैनो फैनानैहाय एसे आंनि गोसो गोरबोनि जाहाय एसे एनै अनसुंथाइ होलांदों आरो आं दा दिनै फिन खेबसे आरोबाव आं मादैखौ लोगो हमफैदों आरोना आं दा नैबे मादैनोहाय आंनि गोसो गोरबोजों अननानै मोजां मोननानै बे मादैनो आं बे कम्बलखौहाय दिनैहाय मादैनो गथायनानै होबाय मादै आं बे बुस्थुआ जाहैबाय माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननानै नोंखौ अननानै बेखौ अननानै मोजां मोननानै जा हायो आं गरसे गरनै खामायदों बा मोनदों आरोना आं बेखौ नोंनो होदों आरोना बे फैसा माबा जाहैबाय सरखारनिफ्राय नङा आंनि गोसो गोरबोनिफ्रायसो दे आच्चा मादै आंनि गोसोआवथ' सानदों थाइसे थाइनै मोनबाव खोमा मोननो खोमा होननानैहाय सानदों आरोखि आं एसे सोरबाफोर हरबावोब्ला सोरबाफोर अननानै हरोबा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा जि हरो आं बेखौनो नाजावगोन आरो जि थाइसे हरो बेखौनो नाजावगोन जि हरो आङो गोसोआव मोजां मोनगोन बेखौनो मादैया खावलायदों जाहैबाय सोरबाफोर आंनि अनगायै सोरबाफोर अनोब्ला बेमारि हिसाबै न'खरखौ नायनानैहाय सोरबाफोर थाइसे थाइनै हरनो हागोन आरो बेफोरखौनो बुंदों आरोना दा बिदि दा बियादैनिसिमबो आंनि गोसो गोरबोखौ आङो बेनो होबाय आंनि अननायखौ बेनो आं गोबाव समनिफ्राय बेबायदिनो आं एसे बिदिखौ आं फंनैसो बुंनो होदो होयो दा बुंदो दे मादैया फंनैसो खोथा बुंनो सानदों माने मादैया गावनि गोसो बायदि बुंलांसिनो बेबायदिनो आङो गोबाव समनिफ्राय बोसोरनैसो जाबाय खोमा आं इसिबांनाखि थाखा फैसा खारबाय ओरै दाउसा दाउदै फारौ दाउसा फुजा फानि बोजों हैबाय आङो थुंग्रियाव गाहैबाय
देवदिन आवलाफोरनाव थांबाय आं थेवबो आङो हामनो फैयाखै आरो आं हामाखै इसिबां आं थाखा फैसा गारदों इसिबां आं मानसिफोरजों नायनो बाजादों आङो मुगैजादों आङो आंनि फिसाफोरजोंबो आं गिजादों नोंनो थाखा फैसा हरला जोंहा थाखा फैसा नोंनो हरनानै जोङो उननि लाइफआवहाय जों मा जागोन जोङो उननि लाइफआव नायनांगौ जोंखौबो नोङो जाजोबलांनानै मा जाबावनो जोंलाय होननानै आङो थाखा फैसाखौबो आङो फिसाफ्राबो हरनो थानाखिसै आरो हराखै आं आसाबो खालामाखिसै बेबायदि होननायखाय जाथोंसै फिसाफोरनि सानैया होननानै दा आङो बिराद थाखा फैसा गारबाय बोजों बोजों आं कभारेजनाव थांबाय बोजों बोजों आं देवदिनि आवलाफोरनाव थांबाय एकदम हारसा गंगार बर' गासिबो आङो थांबाय मुलि होबाय नाबाय आंनि मुलिया फुनबानो बारा जायो आथिङाबो बारा जायो ओरैबायदि बारा जायो आरो सानसेखालि आङो नारें गोदैयाव मुलि लायबाय हामथारो होननायखाय आङो फुनबाय गोदोनाया बुखावजोब्बाय आथिं बुजोब्बाय आङो मा जाबावगोन होननानै आङो धिक्कार नांनानै आं मा जाबा जाथोंसै आंखौ रावबो सोखानाय गैला आंखौ मानसिफ्राबो नायलाबा आंखौ आंनि फिसाफ्राबो नायलाबा आंनि फिसायाबो नायलाबा आङो थांनोसै इसोरसो मोनथिगौसै आंखौ होननानै आङो आंनि गोसोखौ आं हगारसारनानै आङो हारसिङै आङो राङिजरा आङो सेन्टाराव थांदों राङिजरा सेन्टाराव थांनानै आं 12 दिन थानानै आं फैदों 12 दिन थानानै फैनानै आं नैबे सुम्लिगुरियाव आं नैबे सासे मानसिनाव आङो थास जादों दा बैनिजों बिनिजों इसोर आंखौ दा मोजाङैनो आंखौ दैदेनगासिनो दङ इसोरा आंखौ फाहामबाय आं मुलिजों हामाखै दे नाथाय आं मुलिजों हामाखै आं मुलि लोंबानो बारा आङो मुलि नाबानो बारा इसोरा आंखौ दिनै आंखौ सोखाबाय इसोरा आंखौ दिनै नायबाय आंखौ बिराद इसोरा अनगासिनो अनबाय दिनैसिम अनदों आंनि सानाय सुनायखौबो होआखिसै आरो आंनि बायदि प्रेसार स्ट्रकआ बारा जायोमोन बे प्रेसार स्ट्रकनि थाखायबो आंखौ बोखारबाय आंनि अजन आंनि आथिं